हेलौ लोगोफोर आरोबाव मोनसे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव लोगोफोर नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनानै मिथिखादों जानो हागौ आं मा भिडिअनि आपडेट लानानै फैदों बेखायनो लोगोफोर नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि चेनेलाव थांनो नांगोन लोगोफोर नोंथांमोना नैबे आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय होनब्लासो नोंथांमोना दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ बबे चेनेलाव होदों लोगोफोर होनब्लासो नोंथांमोना नायनो हागोन। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि सायाव नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामनानै गालांदो। दिनैनि नैबे गोदान मिउजिक भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों मोजां मोनो होनना लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ दासिमबो फुल नायाखै अब्ला नोंथांमोना नैबे आंनि भिडिअनि गेजेरजों नायनानै लादो। नैबे भिडिअनि सिंगारानो जादों काइल्यान आरो गितानजुलि लोगोफोर नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नैबे भिडिअनि स्टार्टिंआनो जादों एम.एस. लावदुम आरो सपना सरगयारी लोगोफोर नैबे भिडिअनि सुरुग्राफियानो जादों बसुमतारी बर' लोगोफोर प्रडिउसारानो जादों सबिता बसुमतारी लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों आरो नैबे भिडिअखौ बिथांमोना अलरेडि फुल आपल'ड खालामनानै होखाबाय। नोंथांमोना दासिमबो नायाखै अब्ला नोंथांमोना बिथांमोननि सेरजा फिल्म प्रडाक्सन इउटुब चेनेलाव थांनानै नोंथांमोना बिथांमोननि नैबे गोदान मिउजिक भिडिअखौ नायहैदो आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना मोननो थाखाय लोगोफोर बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअखौ आं नोंथांमोननि गेजेराव लानानै फैबाय थागोन। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।